सोराव बुंबाय थानालै आयु गुमाया रागा जोंबावबाय हनै तात माखौ मिनिब्रा नोंसोरलाय गोदाव सोरावनो आरो आं मेलेखौ जानोल' जख' नङालै मा नङा बेलाय गुमै नंगौफा है नङा होनखाबायना मा नंगौफा बेलाय आच्छा बहा नुवा नोंलाय नाफाथि खिब'थि तात आं खिब'थि नङालै मा नङा बेलाय नंगौ नङा होनखाबाय गुमै नंगौलै नंगौ गावनाबा नङाना सालि खिब'लि आर मा सालि खिब'लि जालायखो गुमै तात ओरैनोसो होनदोंब्रा मानो ओरैनो होननो मोननांगौ गुमै थोद ओरैनो नालाय ओरैनोब्रा मानो ओरैनो नालाय ओरैनोब्रा गुमै तात खर'सो गाज्रि जागोनलै बेजों ओरैनो होनदों होनखाबाय बुजियाबो आयु गुमैया रागा खराथार माथो हा रागा जोंना नामा ओहो जोंनाङा गुमै मानोलै ओरैनो मा ओरैनो बेलाय गावनाबा सालि खिब'लि खाबिथिउ ना बारलि तात गुमै आं ना बारलि नङा माथो हा ना थाइले मागुरसो नामा ना सिंगि बे गावलाबायग्राया दैयाव हमनो नागिरबा बेसो खोमानालै नों थाइले मागुरखौ सिंगि नुखायो मानसिखौबो गावलाबायग्रानो आं सिंगिबो नङा थाइले मागुरबो नङा ना बारलिबो नङा आं नापातिसो आं नापाति बेखायनोथ' नोंना खिब'थि तात गुमैयाबो मा बुङो असाइस बासाइस खुरिया फारिया नाम मा मोजां मोनाखै नामा फसायाखै नामा आरो मा असाइस बासाइस जालाबायनांगौ मोजांखौसो दोनदों नामखौ हाब मुगै सुगै आं फसायाखै देलाय दे ओमफ्राय गुमैना लानजाया मा आंना लानजाया बोरमा बोरमानो गुमैना लानजाया बोरमा दामब्रा ना बोरमा खासि जाखो बेबा बोरमा दामब्रायानो जाखागोन बे औ बे गांसो जाग्राया दुर मा होनना मिनिब्रा नोंसोरलाय मा मिनिनो मोना नामा गुमै बोरमा दामब्रा तात बोरमा दामब्रा नङालै आं मा नङा जाखो बेलाय गावनो बोरमा दामब्रा होननानै गुमैया आं ओरैसो होनफ्लादोंलै ब्रह्मखौ बोरमा होननानै थेवबो नों बोरमा दामब्रा गुमै तात बोरमा दामब्रा नङालै आं होनखाबायना बोरमा दामब्रा गुमै तात नङालै आं मा होनबाय थायो नोंसोरलाय तात नंगौ गुमै तात नङा नंगौ तात नंगौलै तात नङालै नंगौ नङा तात सिरि थादो तात सिरि थाया माने गुमै ओरैनो गुमै दामब्रा तात नाफाथि दामब्रि थाय गुमै बोरमा दामब्रा तात जाम्बिलाय बोरमाखौ दामब्रा होना फान्थासो होनो फान्था होनबालाय नोङो फान्थासो गुमै फान्था तात माखौ मिनिलाबाय थायोब्रा नोंसोरलाय गोदाव सोरावनो गोदाव सोराव नङालै गुमै सोराव गोदावसो नायसो हालां बे नाफाथिखौ साला आंखौ दाख्लै सिख्लाफोरनि गेजेराव बखिनाया दिनैसो सिख्लाफोरजों बखिजाफिनदों हामदों मा नोंबो मिलायबावदोसो रामोदा खुसि मोनदों हा औ तात सालासुवार र' नों बेथा गुमै बोरमा फान्था दे बोरमा गाबलाय दे गुमै बेथ' रोनाव खाबाय खावसे खर'आनो रोनावाखैहाय गुमै दे बोरमा गाबलाय दे हाट गाबालां आं गाबनो रोङा मानो रोङा जानांगौ जाखो गुमै दे ना गाब दे हाट रोङा होनबा बुजिया नामाब्रा आं बोरमा गाबनो रोङालै थेवबो गाबना गुमै आरो थेवबो गाबबावनांगौसोनो थैबायलै हाट आं गाबनो रोङालै बोरमा आं गाबालै गाबाहां गाबना गुमै है आं गाबालै
नोङो थगायदों आं थगायाखै थगायदों थगायाखैलै थगायदों थगायाखै होनबायना बुजिया नामा नोंलाय नाफाथि खिब'थि माथो बेलाय माथो बिदि होनो गुमै आं ओरैनो होनो मानो ओरैनो होनो ओरैनो होनो नालाय ओरैनो होनो हाट मा नांलायबायसो थाखोब्रा नोंसोरलाय बाबायसो आं खोनासंनोनो बाबायनो दाउखाया नाफाथि नोंहा हारसिङै नांलायबाय थादो सोरजों नांलायो आंथ' नांलायखालालै सिरि थानोसै आं बुथ'थर जालायबाय नाफाथिया नांलायला होननायखाय आरो नोंहालाय मा सिरिथारलै बबा बायदि सिख्लाफोरजों थाफानानै गावस्रा आंनावनो जेबो सोङाबा नंगौ नामा मा नाम दे खोन्थालाय खांखमा बसुमतारिलै गुमै आच्छा खांखमालायबावसो नामाबो बरिया बेनोसो ओंखाम ओंख्रियाव मानबाय मोनजागोनलै औ गुमै आच्छा नों माबे ओंख्रियाव मानबायनानै जायोब्रा थाया दोननो गोनांबानो जायो आं जाखोन्दाखौनो मानसिफ्रा जायो ओमफ्राय खिन्थु आंनि ओंख्रिखौ दाजालै जाया गुमै जाया नङाबा नोंखौनो सावजानानै जागोन आं खोनानो मोननाय बायदिब्ला बिराद गोथावथार होनलाय नों मेजेमबो दंलायबावोसोनो खांखमाया दङलै दङ गुमै जागोनलां नोंखौ एबार माइरि मिलौलायोनो माथो जानो हागोन जा गुमै साथाथियाव थुनानै सावनानै जायोना मानानै जायो हायोब्ला गोथाङैबो जाबाव जानांगोन ट्राय नायनांगोन खांखमाखौ सावनानै जानाय नायनांगोन बाथोन देनानैबो औ बरिया सावनानै जागोन आं गुमै आरो नैबेयावलाय मा सेरथारलै नोंनि फैफानाया बबासो नामा मानसियालाय माथो रायथाराबो दहायनिफ्रायनो बेसारा मिनिनानैल' थायो हाथ बेना स्टाइलानो बिदिनोखालै दद्र' टाइप एसे मा होनदोंलै आंखौ नों बेथा हाथ जाम्बा मानो सिरि थायो नोंलाय मोसा होननांसिगोनलै बेखौ गुमै ना मा होनो जायो आइ रामोदा मोसादो दे मोसादो हाट आं मोसानो रोङालै मा रोङा बेलाय मोसा रोङा होनबाबो मोसाथारनांगौ नामालाय औ मोसादो दे लागाव हाट मोसानो रोङालै आं आरो आं हारसिङै मोसाखाया सोरजोंथो मोसागोन नोंलाय आं सिख्लाफोरजोंसो मोसागोन वा मा सिखायदा बोरायलाय फाग्ला मोसानो रोङा होननाया सिख्लाफोरजोंसो मोसाबावगोन औब्रा दे सोरजों मोसायो बुंनानै बासिनानै लादो आच्छा आंजों सोर मोसाफानो गोसो दंब्रा जारौमोनहालाय गैया हाब मा गैयालै आं मोसाबा गुमैजोंसो मोसागोन वा आंजोंसोनो औ गुमै आंबो गुमै नोंजोंसो मोसागोन हाट आं मोसारोलाय ओहो गुमै नोंजोंसो मोसागोन नोंजोंसो हाट आं मोसारोलाय मानो गुमै रोङो नोङो थगायदोंसो हाट रोङालै आं जाम्बिलाय मोसानो रोङा आं थगायाखै ओहो मोसागोन नोंजोंसो गुमै तात आं रोङा होनदोंलै मानो रोङा जानांगौ रोङोथ' नों थगायदोंसो तात खोथाखौ मा बुजिया फालाय मोसानो रोङा होननायखौ मोसाहोथाबथारोबा मेवथुला मेवथुदिस खालामगोनलै आं मानो गुमै तात बारखौबा मा सोंथाबबाय थायोब्रा हाट एवथुजानो गोसो दंबा मोसानो हागोन दे आयु बिदिब्ला मोसायालै आङो गुमै आंबो मोसाया होनबालाय हो दासो गिदों औ गियाबा गुमै नैबे सासे नाफाथियाथ' बुथ'थर जानानै थाखाबाय गिनानै गियाबा गुमै मानो गिनांगौ फालाय नोंबा मायाव एवथुगोन गुमैयाबा बेखायनो गिदों आङो गिनाया मोजांखालै दे गिनाया मोजांखा बहाबा मेवथुफ्लांनोबो हाबाय बायखौना गिनांगौ ओंखायनो गिनाया मोजां आखाइफ्राबा बोरैबा फाग्लाखा बहाबा दांबा बहाबा थांफ्लांनो नागिरो आखाइफ्रा गुमै बेखायनो थिनला आं नोंखौ मोसानो आंजों फैदो होनबालाय आं जेबो खालामा मोसागोनल' इन्टारेस्ट लागोन दसे समखौ मोसागोन दा आंजों नाफाथि आंनि खिपि मोसागोन आदा बिदिबालाय आंहासो मोसानो मोनसिगोन बेलेखौ आन्दायबाय नों गैला
नों बायदि दे मोसासै फैदो ना पार्टि औ आदा दे होनबालाय दे फैदो ना पार्टि फै थाब साबस्क्राइब खालामना होदोलै सनाफोर रुपाफोर आमाय थुखलफोर गुरि गन्थायाबो एथ' लासै खारा खोमा जोंनि साबस्क्राइबार बारायनाया बे खालामैफ्रा नायनानैल' थाङो सालाफ्रा ओइ थाब खालामैफोर सनाफोर मा नायबाय थादों हा मा नायै ब्लड थांदों हा आसो थुना होदोलै माबार थुखावनानै थुसिनानै गालांजोबथारदो आयै मा सिन नायबाय थायोल' नोंसोरलाय दे ना माबार दे ओमफ्राय दाखालि मा होनदोंमोनलाय नाफाथि माबा खुदुमनो होनदोंमोन गुमै दे नोंनो खुदुम हरग्रोदो दे गुमै नाम्बार 1 लैथोमा दे आंखौ खुदुम हर आंनि नाम बुंनानै होनदोंमोन लैथोमाया आरो खनसेबाव जाबायना लैथोमा ना जायाखै ना नामावगौ जाबायबा जाबाय होननानै खोन्थाहरदो दे गुमै नों खुदुम हरदोलाय एबार आंसो नामा आंनाथ' सिख्लाफोरसोलाय सेंग्राफोरखौ खुदुमखाया आङो रंजालि बसुमतारी आंबो खुदुम जागोन नोंजों मेलेख' होनना बुंदोंमोन रंजालि गोसो गोरबो आमाय थुखलनिफ्राय जाबायना रंजालि नायदोंबा कमेन्टआव खोन्थाहरफिन जादोंना जायाखै दे नाफाथि नोंनि बारिसै एबार आं सोरखौ खुदुमनो एबार मतिलाल बसुमतारी जाबायना मतिलाल ना नामावगौ दे कमेन्टआव खोन्थाहर मतिलाल दे गुमै नोंनि बारि एबार बिशरी ब्रह्म आंखौबो खुदुमहर मेलेख' आं खालामबाय होनदोंमोन बिशरी ब्रह्म सना नामावगौ नामा बिशरी ना नाङा नांबावगौबा खोन्थाहर दे नाफाथि एबार नोंनि बारि आयु आंनि सफैलायबाय आं सोरखौ खुदुम हरनोबा नोंजों सोर खुदुम जानो नागिरामोन खुदुमहर बेखौनो औ रबिन दैमारि क्रिएशन मोजांखा आब' नोंनि डायलगा आंखौबो खुदुम हरदो दे आब' नाफाथि औ जागोन दे आगै जागोन आगै रबिन दैमारि क्रिएशन जाबायना आगै रबिन दैमारि आरो सोर दंबावोमोनलाय गुमै हा नायना खालामहरदोब्रा आंनाथ' सिख्लाफोरा जोब्बाय साथामा साब्रैल'खामोन सानैसोल'मोनदां बावदों बड' गेमिं आं खुदुम जायो आंखौबो सना बेबि डल आं बेबि डल नङा दे आगै बड' गेमिं आङो नाफाथिसो नाफाथि आंसो खुदुमगोन नोंखौ बड' गेमिं आगै जोब्बायबोलै गुमै हांखौनो लाख'नो हालायासै आं खुदुमनानै सेंग्राफोरखौ जायालै नोंजोंबा आरो नायग्राफोर सनाफोर दैलि रेगुलार कमेन्ट हरबाय थाग्राफोर आयै सना फिथर माइनावफोर आयै दैलि रेगुलार कमेन्ट हरबाय थाग्राफोर बुंनांलाया आरोना गासिबावबो आं लाजिबायसो दे आं अभार बुंबाय खोमा बे खुदुमनाया दाखालि कमेन्टआव खुदुम जानो होनना बुंहरग्राफोरखौसो खुदुमदों दे सनाफोर गासिखौबो खुदुमाखै जोंखौबो खुदुमाखै होनना रागा जोंनाङा कमेन्टआव हरग्राफोरखौल' खुदुमदों आंबो खुदुम जानो होननायखाय जाबायना आदामोन आंनियाथ' सेंग्राफोरल'खामोनहाय बाखि थालांखायासैना आदामोन आगैमोन आंनियाथ' सानैल'लै एथ' खम सिख्लाफोरा आयै आंखौ मोजां मोना खोमादांलै आंखौ मोजां मोना खोमादां मेलेख'खौ आयै दे नेक्स्ट पार्टआव लोगो मोनसिगोन सनाफोर साबस्क्राइब खालामनानै गालांथारदो अननानै बाय बाय आदा आगैमोन आरो दायना पार्ट 3आबो सफैगासिनो लाबोगासिनो बानायगासिनो जेब्ला जायो फुल बानायखाङो अब्ला आपल'ड नेनानै थाबानो जाबाय सनाफोर
लास्टनि गासिखौबो हनै नैबेखौबो नैबे मिनिनायखौबो हनै सिरि सिरि हारसिं मिनिनायखौबो नैबे दा कमेन्ट थुबाय थानायखौबो दा कमेन्ट लिरबाय थानायखौबो नै आरो दासो लाइक होबावनायखौबो गासिखौबो जोब्बाय दोनसै लोगोफोर सनाफोर माइनावफोर आरो जोंना आथिमंगला टु बि कन्टिनिउ जाबाय थागोन नायनो दाबाव सनाफोर